आंनि मुङा मुस्रि सानजाराम ब्रह्म। आं फाथाखारा गोजौ फरायसालियाव फरायो। आं दिनै भारत बिक्सिया बुलुस्तानाव मोनसे आयदानि सायाव साबमिट खालामनो सानदों। बे आयदानि मुङानो जाबाय जिउनि राहा। जों जोंनि गामियाव थानाय खाथि खाला नखरफोराव सार्भे खालामनानै मोननो हादों दि बेनि फिथाइफोरानो जाबाय जिउनि राहा। सुबुं समाजनि जिउ खांनाय राहाया आबहावानि सायाव गोबाङैनो सोनारो। आबहावानि गोहोमानो सुबुंफोरनि हुदाखौ जौगाखांनो नुयो। सुबुं समाजनि थानाय जानाय, गाननाय जोमनाय, आसार आखु, मावनाय दांनाय आरो आसार खान्थि गासैबो आबहावानि गोहोमाव सोमजिखाङो। जाय आबहावायाव थानो बे आबहावाजों गोरोबनानैसो सुबुङा गेबें समाज दानानै जिउ खांनो हायो। साबजाथाव आबहावायासो जौगाखां सुबुं समाजआव सोमजिखाङो। आबहावाया गुबुंले जायो, सुबुं समाजाबो गुबुंले जायो। आबहावाया मिथिंगा एबा सुबुं सोरजिनाय आबहावायानो जाया मानो, गासिबो रोखोमनि आबहावायानो सुबुं जिउ खांनाय हुदाखौ दानानै होयो। गोजोन्थों।